गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनै फुंबिलिनि गिबि खौराङाव दं। चिरां जिल्ला समाज अनसाय बिफानजों लोगोसे आइजो आरो गथ'सा जौगाखां बिफाननि बानजायनायाव काजलगावआव खुंदों गथ'साफोरनि थाखाय निउट्रिसन किट राननाय हाबाफारि। चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय जिल्ला मिरुनि नब्लाङाव गथ'साफोरनि थाखाय निउट्रिसन किट राननानै होनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव गथ'सा आरो बेरामिफोरनि सावस्रि जौगाहोनायनि सायावबो गुवारै सावरायलायनाय जायो। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै गासै सा 148 लोरबां गथ'साफोरनो माखासे जाग्रा मुवाफोरखौ राननानै होनाय जायो। एमएलए जयन्त बसुमतारिया हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो आरो लेङाइ जिल्ला बेंगिरि राकेश्री लेखारु बिफाननि बिबानगिरि समीश्वर मोसाहारि आरो गुबुन गुबुन बिफाननि सोद्रोमाफोराबो बाहागो लायो। दासान्दि मणिपुर रायजोआव फिन हिंसायारि थासारि सोमजिदों। हिंसायारि थासारिनि उनाव मणिपुराव आर्मिनि फ्लेग मार्च जाथाया दासान्दि गिथावना महर लानायजों मणिपुरनि मोन 8 जिल्लाफोराव इन्टारनेट बन्द'। सिडुल ट्राइबनि मान मर्यादानि सायाव कर्टआ बिथोन होनायखौ लानानै मणिपुराव हिंसायारि थासारिया नुजाथिदों। मख'नो गोनांदि सा-सानजा रायजो हिंसायारि गैलिया होननानै स्लगान होबाय थानाय बिजेपि सरकारनि समावनो दायो मणिपुराव फिन हिंसायारि थासारिया सोमजिखांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मणिपुरनि हिंसायारि जाथायनि गोहोमा इम्फल, चुराचान्दपुर आरो माखासे ओनसोलाव जादों। हिंसायारि जाथायखौ बिथा खालामनानै मणिपुर सरकारा दायो सानबानि थाखाय मबाइल इन्टारनेटफोरखौ बन्द' खालामनानै होदों। फारसेथिं बे हिंसायारि जाथायखौ होबथानो थाखाय मणिपुराव सान्थ्रि आरो आसाम राइफलखौ थिसननाय जादों। दासान्दि मणिपुरनि माखासे ओनसोलफोराव सान्थ्रिनि फ्लेग मार्च। बे जाथायखौ नोजोर होनानै मुंदांखा बक्सिं गेलेगिरि एमसी मेरी कमआ रायजोनि सुबुंफोरखौ गोजोन थासारि लाखिनो खावलायदों। फारसेथिं मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहआ थासारिनि सायाव मणिपुरनि गिबि मन्त्रि एन बीरेन सिंहजों सावरायदों। बाक्सा जिल्लानि मदायन बजन कर्मचारी इउनियनआ मोनसे खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। बाक्सा जिल्लानि सदर मसलपुर जिल्ला मदायन बजन कर्मचारी इउनियनआ गावसोरनि मोनथायनि थाखाय बे खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लादों। बे खुद्रिसारनाय समाव फरायसालियाव ओंखाम संग्रा आइजो मावथिफोरा सिगांनि मोननो गोनां रांखौ थाबैनो दिहुनना हरनाय, दानफ्रोमबो गिबि सप्तानि गेजेरावनो दान बान्थाखौ आबुङै होनाय बायदि दाबिफोरखौ लानानै खुद्रिसारदों। मख'नो गोनांदि मसलपुर सोलोंथाइ खोन्दो मावख'नि लांगोनायाव खुद्रिसारनाय जायो आरो बे हाबाफारियावनो गोबां ओंखाम संग्रा आइजोफोरनि बेनार लानानै होस्रिखावनायखौ नुनो मोन्दों। बिटिआरनि सिङाव थांनाय समफोराव हानि पाट्टा होबोबाय थानायनि उनाव मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव खेबसेयैनो गोबां रोजा नखरफोरनो हानि फोरमानलाइ राननानै होदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला हाग्रा मोनथाय आयेन 2006 नि सिङाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि गाहाय आलासि महरै नुजाथिनायाव खेबसेयैनो 7144 नखरफोरनो हानि फोरमानलाइ राननानै होदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हलथुगाव आरो कसुगाव डिभिजननि आवथायाव थानाय गोबां रोजा नखरफोरनो हानि फोरमानलाइखौ राननानै होदों। पाटगावनि सरकारि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मैया हानि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारियावनो एमएलए लरेन्स इस्लारि, जिरन बसुमतारि, इएम रेवरेवा नार्जारी, एमसिएलए राजिब ब्रह्म आरो ओनसोलनि गोबां रोजा रोजा राइजोफोरा बाहागो लादों। बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि गामि सोसननाय, बिकेडब्लिउएसनि सिमा आरो बियाब दाफुंनाया थाबैनो मोगथाङाव महर मोननो थांगासिनो आरो बेनि थाखाय सरकारनिफ्राय मोनसे नटिफिकेसन हरनाय जाबाय। थारैनो बिटिआर गोरोबथानि 3 बोसोरनि उनावबो बिकेडब्लिउएसनि सिमा बियाब गामि दानख'नाय आरो सोसननाया दिनैसिमबो मावफुंजायाखैमोन। नाथाय दिनैनि समाव सरकारनि मोनसे नटिफिकेसनआ गोजोनग्लाय होदों। बिकेडब्लिउएसनि रायजो राजाफोरखौ थांनाय 21 मार्चखालि खौसेथि बर' सुबुं आफाद, बर' कछारी अनसाय गाव
हायुङारि खुंथाइ जथायै आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमनानै बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि गामि सोसननाय, हानि जेंना आरो बियाब दाफुंनायनि सायाव सावरायलायनाय जादोंमोन। सावरायलायनायनिफ्राय मोजां फिथाइ मोननाय बायदिनो थांनाय 2 मे खालाराव आसाम सरकारनिफ्राय मोनसे नटिस फोसावनायखौ लानानै खोब गोजोननाय फोरमायदों खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।